दाउलाफोरखौ खासि खालामनाय बायदि खासि खालामनानै होगोन आं मा सेंग्राफोर खासि खालामजानो लुबैदोंला एदावना लाब समझ रहे हो आप समझ रहे हो हेलो एवरीवन वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे ब्र यूट्यूब चैनल फिन खनसेबार बरायनाय हरनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै गोदाननि आपडेट लाना फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय नायलांनो हागोन आरोना लोगोफोर स्टार्ट लेट्स गो सावफ्रामना दोननाय फान्थावनि बायदि महर नोंनि लागोन नोंखौ फैयाबो लागोन नोंखौ फै नों आंनि खाथियाव दाउलाफोरखौ खासि खालामनाय बायदि खासि खालामनानै होगोन आं खासि खालामजानो लुबैदोंला एदावना लाबावदो आरोना नोंथांमोना भिडिअखौ खोनासंना होगोन आरोना मा सानदों नोंलाय गावखौ मा सानदों हो नोंनि उनथिंजाय सासे गसंब्ला आंनि उनथिं 10-12 जन गसंगोन मिथिबाय एदावना दालाखा दाउ बिमासो गुबुनफोरखौलाय मा बुंबावनो गावनि हारिनि मानसियानो एसेबां गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामोब्ला नोंसोरो माबायदि भिडिअखौ नायनो लुगैयो नोंसोरलाय आंनिफ्राय मा बेलाय हरसेयावनो आंनो लायनो बिल्डिं लुनानै होगोन लायनो आसाम टाइप न' लुना होगोन लायनो बे फेसबुकनि 15,000 10,000 खौ आं लायनो खामायनाङा लायनो सोर नोंलाय फैलाय खाथियाव आरो सासे बर' सुबुं दंबावो सानै आंखौ बेबायदि मेसेज खालामदों सासे दंबायो सासेयाथ' ओरैबायदि लेथ्रा मैला कमेन्ट खालामखादोंना साला गावखौनो बिराद मोजां बुंनाय बायदि मोनदों गावनि आखलखौ दिन्थिना लादों आंनि सिगाङाव फै नोङो आंनि खाथियाव फै थु नोंखौ लागोना आंखौ लायनो लानांगौ आं लायनो लानांगौ लायनो बेखौ लागोन आं नोंखौ फै जमनानै दंखायो आङो फै लागोन आङो नोंखौ फै नों मिथिगौ आंनि न'खरावहाय जेसेबां दाउला खासि दङ आं खासि खालामजोबखानायखा फै नोङो बेनिखायनो नोंखौ लागोन आं मोजाङैनो लागोन रेडि खालामना दोनखादों आङो हालदै सालदै थाव साव खुन्दुं सुन्दुं गासिबो दंजोबखायो जल्दि फै नोङो आरो जोबथारनायाव नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट आरोना लोगोफोर जायफ्रा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै अननानै आंनि बे बर' इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो आरोना लोगोफोर आरो मा नाम होनो जायफ्रा दासिमबो लाइक खालामाखै आंनि बे बर' इउटुब चेनेलखौहाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिमोन आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थानानै जाबाय आरोना लोगोफोर बाय बाय